थांनांसिगोन खिथोबो गारबाय नालाय। हेलौ आसोलफोर, आंनि डेभिड नार्जारि इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आरो आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनोब्ला नायलांबाय थादो ना। बा मानसि समायना रमायना जों दा थांगासिनो। नोंथांमोनहा दा नुहैगोन। अरे कहना क्या चाहते हो? दा नुहैगोन आरो ना। मानो थांदों, मा खालामहैदों थांगासिनो। नै जों बेयावनो दुगैयो आरो ना, बेखौनो बारबोबाय जोङो। मिलायदो थांगासिनो। फार्स्ट टाइम ब्लग बानायनाय ना, रोंस्लाबाखै मा बुंनांगौ मा मानांगौ थाथ' थुथ' जालायगासिनो। माखासे थांग्रोबाय सिगाङाव थांगासिनो दाबो ना। बेसे गोजान दंबावोथाय, बेसे गोजान दंबावो मिथिना। दा होमबा थांबाय थानो ना। चलो, दै बारनांलायबाय नै मोनसेयाव। न' खाथियावबो जाम बिफां गैया नालाय दानफायजोबो। नै मालाय हालौजोब्बाय। बेसे गोजानसो दंबावोथाय। दै बारदों आरो ना, दै गैया, दै खम। ओइथिं थांगोन, ओइ नुहुरनायजों, ओइ नै नुहुरबाय। गाखोहैबायानो खोमा माखासेया। खाथियाव थांबाय थानो नङा होमबा ना। नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। गाखोनो हागोन ना हायाथाय आंबा। दे थाब थाब बारखोबायानो नै। फिथाइ गैला माथो, गोलैजोब्बाय। नैलायथो गाखोबायानो आसोलफ्रा। फिथाइयानो बारा गैया माथो ना। सिरिजोब्बाय माथो। दा थांफिननो जाबाय। ल'आ बोरै मोनखो जानानै? खिथो खारनायसो मोन्दों। माबायदि जानो गोथावना? गोदैयालाय। बोरै जाखो? जाबाय। ओमफ्राय दा थांसै? थांनांसिगोन खिथोबो गारबाय नालाय। थांफिनबाय जानानै। नै जोंना आसोला खिनो ओंखारबाय नै जानानै।